गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिटिआर ओनसोलाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि नंखाय राइटिं पेड लानानै दालालि खालामगासिनो दं होनना मिन्थिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै माखासे दुथांफोरा बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि नंखाय राइटिं पेड लानानै थिखादारफोरनिफ्राय रां खांदों होननानै मिन्थिनो हानाय जादों। बिनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फारौगुरा आरो मालागुरि गामिनि लामा 2016 निफ्राय 17 बोसोरनि गोजाम बिलखौ नंखाय राइटिं पेडनि गेजेरजों हरनांगौ होनना बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरनाय फोरमान बिलाइखौबो मोननो हानाय जादों। बिनिखायनो दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खोमसिनि खाबु लानानै खामानि मावनो नाजानाय दुथांफोरनि हेंथायै क'क्राझार जिल्लानि पुलिस थानायाव गसर थिसनदों होननानै मिन्थिनो हानाय जादों आरो बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों हमनानै साजा होनांगौ होननानैबो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जानो गोनां आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि फोसावनाय सानखालि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंदोंमोन जे बिपिएफ राजखान्थि दोलोआ मित्रजोतआव हाबबाय एबा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव गोरोबलायनायनि सावरायलायनाया जोबथा थांखियाव फैबाय। बे आयदानि बागै फोसावनोल' दंसै बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिनानै होदोंमोन आरो बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायनानै होबावदोंमोन दि बिपिएफआ गसाइगाव बियाबाव हारसिङैनो गेलेगोन आरो भबानिपुर बियाबाव बिपिएफआ बिजेपिखौ हेफाजाब होगोन होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय बे आयदाखौ लानानै गोबां रायजो राजाफोरानो गोनो गोथो जादोंमोन जे बिपिएफआ थारैनो बिजेपिजों लोगो जामारबायना? बे बाथ्रानि सायाव गोबाङानो सोंथि जाखांदोंमोन। बे आयदानि सायावनो एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों थारैनो सावरायमारदोंना सावरायमाराखै बिनि सायाव मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै फोरमायना होबाय। थारैनो बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो जे बाथ्राखौ बुंथिदोंमोन एबा बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जानायनि जे बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्राया थारैनो सैथो। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि गेजेरजों मैया रोखायै फोरमायथिनानै होदों। नाथाय गुबुन फारसेथिं बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला राजखान्थिनि फोथाराव दानो गोदान बाथ्रा महर सोलायनायनि जेबो बाथ्रा जायाखै होननानैबो फोरमायबावो। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया भबानिपुर बियाबनि बिजाथिया बिजाथिलाइ गथायनाय सानखालि फोसावदिं मेल खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायना होदों। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोआ भबानिपुर बियाबाव हेफाजाब होयोब्ला थारैनो बियो मोजां बाथ्रासो होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। जानो गोनां आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 58 नं तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनो गोनां नीलमणि राजबंशीया पुलिसजों खाजाबाय। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननायाव नीलमणि राजबंशीया गोबां दाय मावनाय सासे दायनिगिरिसो आरो मिन्थिनो मोननायाव बिथांनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव गोबां गसरबो दङमोन। मख'नो गोनांदि बेफोर केस थाखानायनि थाखायनो बिथांखौ तामुलपुर पुलिसआ धेमाजि जिल्ला पुलिसनि गसरनि हेफाजाबजों नीलमणि राजबंशीखौ हमनो हाबाय। मख'थावना दि तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय थबिदला गामिनि थागिबि नीलमणि राजबंशीखौ थांनाय 8 अक्ट'बरनि जोबथा बिजाथिलाइ गथायनाय सानखालिनो हरनि समाव तामुलपुर पुलिस आरो नाग्रिजुलि पुलिसआ नीलमणि राजबंशीखौ न'निफ्रायनो हमनो हायो। खौराङाव तामुलपुर पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला नीलमणि राजबंशीया गोबां सुबुंफोरनिफ्राय एटिएम लुथिनाय बायदि गोबां गिदिर जाथायफोराव लोब्बा दङमोन होननानै फोरमायथिदों। दानिया आरो गुबुन मोनसे खौराङाव फैदो। 20 किल'मिटार साइकेल सालायनानै नमिनेशन गथायफैदों सासे उदां बिजाथिया। मोनथिनो मोननायाव आसामाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै
सासे सुबुङा 20 किल'मिटारनिबो बांसिन गोजान साइकेल सालायनानै गावनि नमिनेशन बिलाइखौ मुसलपुराव थानाय बाक्सा जिल्ला बेंगिरि मावखुलियाव मैया जोबथा सानाव नमिनेशन बिलाइखौ गथायफैदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 5 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायफैनाय बिथाङानो जाबाय राजकुमार बर'। नाथाय मिथिनो मोननायाव तामुलपुर बिधानसभा बियाबनि गासै जौगाखांनाय थांखि लानानै बिजाथिलाइ गथायफैनाय राजकुमार बर' बिथांनियाव सरासनस्रा रोंगौथि गैया आरो बिथाङा जिल्ला बेंगिरि आरो रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिनि मुंखौबो खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनायाव बिथाङा फोरमायना होनो रोङाखै। थेवब्लाबो बिथाङा तामुलपुर बिधानसभा बियाबनि गासै जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय उदां बिजाथि महरै बिजाथिलाइखौ गथायफैबाय। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारी बिथाङानो देरहासार जागोन। बे रोखा बाथ्राखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होदों। मख'थावना दि खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि गसाइगाव सहराव थानाय इउपिपिएल दोलोनि उफ्रा बिसायख'थि सामलायग्रा कमिटि मावखुलियाव गसाइगाव जिल्ला कमिटि आइजो गांखं इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी, मिरु आइजो गांखं इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिना गयारी बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल बिजेपि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे मेलाव बाहागो लानानैनो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ 28 नं गसाइगाव बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारीयानो देरहासार जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदोंमोन। आरो बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावदोंमोन दि थांनाय दिनाव बिपिएफनिफ्राय 28 नं गसाइगाव बियाबाव कंग्रेस, बिपिएफ, एआइयुडिएफआ खौसे थानायखायसो बिपिएफ दोलोनि बिजाथिया देरहासार जालांनो हादोंमोन। नाथाय बे बाराव खौसे गैलिया। बेखायनो 25,000सो बांसिन भट लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बे बाराव उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय देरहासार जागोना रोखा होननानै बिथां प्रमदआ फोरमायथिना होदों। मानोना बे खेबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ आरो कंग्रेस दोलोआबो आलादा आलादायैसो गाव गावनि दोलोनि बिजाथिखौ दैखांदों। नाथाय बे खेबाव इउपिपिएल आरो बिजेपिआ खौसेयैसो बिजाथिखौ दैखांदों, जायनि थाखाय इउपिपिएलआ बे बाराव गोहोगोरा जादों एबा देरहासार जागोना रोखा होननानै बिथाङा फोरमायो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला माखासे सान सिगां बिटिआर ओनसोलाव माखासे दुथां मानसिफोरा सिखाव खावनाय एबा समाजनि बेरेखा हाबा मावगिरिफोरा नंखायै गावनि राइटिं पेडखौ नंखाय फोरमाननि थाखाय बाहायखुमानाय सिखावफोरखौ थाबैनो संदाननानै दायनिगिरिखौ खानाय जागोन होननानैबो बिथां प्रमदआ गोख्रों रावै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दानिया जोबथि खौराङाव फैदो। हादरनि गुबुन रायजोफोरजों लोगोसे आसामनि मोनबा बिधानसभा बियाबावबो उफ्रा बिसायख'थिया फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो थांगासिनो आरो मिथिनो मोननायाव जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ नमिनेशन फोसावनाय बायदियै बिजाथिफोरनि नमिनेशन गथायनाया मैया 8 अक्ट'बर खालि जोबथा सान जानानै थांबाय आरो मैयानि जोबथा सानसिमाव आसामनि मोनबा बियाबफोराव फारियै 28 नं गसाइगाव, 41 नं भबानिपुर, 52 नं तामुलपुर, 101 मरियनी आरो 107 नं थावरा बियाबाव बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइ गथायनायाबो जोबनानै थांबाय आरो दा मिथिनो मोननायाव आसामनि बे मोनबा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गासै सा 39 बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइखौ गथायदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय सा 13, 41 नं भबानिपुर बियाबनिफ्राय गासै सा 8, तामुलपुर बियाबनिफ्राय गासै सा 9, मरियनी बियाबनिफ्राय सा 4 आरो थावरा बियाबनिफ्राय गासै सा 5 बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइखौ गथायो। मख'थावना दि मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिसायख'थि आय'गआ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फोसावखानाय नमिनेशन बायदियै नमिनेशन गथायनाय बिजाथिफोरनि फोरमान बिलाइखौ फैगौ 11 अक्ट'बराव नायफामनाय जागोन आरो बिजाथिफोरा फैगौ 13 अक्ट'बरसिमाव सोरबा बिजाथिया बिसायख'थि गेलेनो गोसो गैयाब्ला गावनि मुंखौ बोखांना लाफिननो हागोन आरो 30 अक्ट'बराव बिसायख'थिया खुंफुंजागोन आरो बिसायख'थिनि फिथायखौ फैगौ 2 नबेम्बर खालिनो मोननो हागोन। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।